Ma, hello friend, welcome to my channel. Mama yang mana biji muda kan? What do you mean by asurit? Biar kai leng kak. Kabun nungha, थांलायनांसिगोन. Muaya. Ikut माबा जादों मा जादों? सा लोंनो दोरलाब दोरलाब जासे सा लोङो ओमफालाय माथो जाहानि न'आ माबा आलदा कालारलै डेन्जार माथो आय ओमफ्राय बियो पुराना न'लै जोंहानि पुराना न' बियो आगोलनि किमसिबाटाम पुराना न' खै बोसोर जाखो आबौआनो बोरायलायबाय नामा आबैयानो थैनानै थांलायलायबाय ना आबैयानो बोरायबाय मामियानो बोराबबाय आं नुस्रायाखै फाथ'गनानो दाबो जियाखै फाथ'गनसो इयो बहा ए गोजौ फाथ'गन दोङो आंथ' मिथियाना दाबो पाता गैया इयो पुराना न' ओमफ्राय बेबो पुरानायानो जाहैबाय आरो न'आ मामाया लन लानानै बानायनायमोननो बेखौ स' गाइस दायो नै मानि थाखाय आं नेल काटार लादो आखायाव माने आबौनि आसुगुर हाना होनो आबौआ जोंहा बोरायबायला रे हाना लानो हाया गोलाव जाबाय ओंखायनो थ'दो नायनो हागोन मा देदो हायदो आगै बिनि सिगांनो मोनसे देखायनो नागिरदों जोंहा बिनानाव आरो बिनानाव खांनाय नङा आनैनि फिसाजो बाबानि बिनानावनि फिसाजो नायनो हरलायाखै खनसे नाहरब्रा लाजिदों बियो साहा बानायदों होरो दे आयौ इयो थोआखै साया थोआबा गाइखेरानो फुदुंग्रोनि ओमफ्राय साहा बानायनो नागिरदों दायो ओमफ्राय दायो मा होनफैलायखो नोंहालाय आयौ जाहानि किटचेना बोरैबाथार दायो आबौनि माबा आसुगुर हानो थांनोसै नायनो हागोन आसुगुरफोरा माबायदि जाहा आबौआ मायदि बोराय नै जाहा आबौआ बेनो बोरायबायलै बे आबौ लुनाय न'मोनब्रा आगोलनि नै आबौ नुनाय न'मोन बियो ओमफ्राय मामायानो नुफैयाखै लुखानायखामोन ना मालाय ओमफ्राय दायो आबौनि आथिंखौ हाना होनो नागिरदों आरो आसुगुरा गोलाव जाथारबाय नालाय नै आयौ माबायदि गोलाव दै गुदुंदों सानसे सोमनानै दोनबाबो साफा जाया नामा ए साफा दोङोथ' नों बाहेरायाव ओंखाराखैना मैया सानसे दिनै सानसे हादो नाङिया साफालायबावनो नायफैलाय मामा साफालायबावनो नङाब्ला सेस गोसोम जाजोबगौमोन नोंहा माने सां रोजा ओमफ्राय नोंनि आसुगुरा बंफां मुरा बायदि ओमफ्राय बंफां मुरादोंनो केट्सा नायलाय आयु नायलाय सौथुबाथाय सेस बेनो थै गयोब्रा दे माबाया खु मोननैबो खु बैबो खु आयौ नायदो आसुगुरा ओरैलाय नोंनिनो नै आंनि आथिङाबो बे आबौनिनो लादों नै बियो नैबे इबोलै नोंनिनो नै एसे गोलाव जाखो ओमफ्राय आरो आसुगुरा आखाइनियालाय नायनि आखाइनिखौ नायनि ओरै खालामब्रो आयौ मैलाला नै खियासो हाबजोबना दङ नामालै खिथु सुनायाव खियासो हाबनानै दङ नामाब्रा मा थिगलै मा थिग ओमफ्राय खानायबो नायदो गाबोन सिननांसिगोन खानायखौबो गाबोन सिननानैसै दे आं रोंखायोना मुसुगुरखौबो सिननांगोनदां आंहाय नोंजो दाखालि सिननो होआखै खानायखौ गाबोन सिनसै दे खानायखौ नै खानायाबो जि गोलाव जाबाय खानाखैबो दां उन्दुनासो नै दासो सिखारदों खामबो जायाखै बियो साननै जालायबाय ए मिया दाखालि नै खानायाबो जि माबा जाबाय गोलाव जाबाय जाहा ओमफ्राय न'खरायावनो मा मोदोम फुल जोंनिथिंनिया होनो सानजारिफोरा होनो मैथ्रु बेयावनो नै खाथियाव खाना होबाय दायो आथिं आसुगुरखौ हानोसै आबौनिखौ सुरु खालामजेनसै आसुरित नायलाय आगै आसुरित गोलाव
Takgon जादों आनै गाबदों खोनसि आबौनि आयौ आसि मोननै हमलायलायनांदों नैलाय बेसेबां रोजा जायाखै थैगोनलै जानाय नङालै आयौ बेसे रोजा रोजा नायना आगै बंफां मुरास्रायोथ' बेखौलाय माबोरै हाबावनोनो सायो इदिया सायो बे मोदोमसो होमबा सिंनिया नङाना माबोरै सानो सायालै आसुगुरसो नोंहा सौथुनासो इदि जानायदां न' बेफोरो प्लेट दंमोन न' बाजै माहा दंमोन प्लेट गोदानसो नांगोन इनो प्लेट मोजांना खाथियाव आरो बिनि आसुगुराबो गुस्राया थैगोन बुद्रुआ जाखाबाय खोनसेयावनो डेन्जार गोरा बंफां मुरास्रा बंफां मुरायाबो गुरैसो जाबावगोनदां गनद्रायलै गनद्राय थैगोनलै माथिंलै प्लेटआनो बुदुला जास्राबाय नैलाय ब्लेडआनो बेद्रायलायजोब्बाय खेथि मावब्ला सानसे गाहाम दैयाव थानाय जायोथ' हानो आराम जायोमोन आरो हानो आराम जायोमोन गुरै जायोमोन नङा सिगांनिफ्रायनो गोराखा आसुगुरा गोरा नङालै गुरै जायो नङा आसुगुरा सिगांनिफ्रायनो गोराखामोन नामा होनदां ओमफ्राय खेथि मावनायावबा माबा थाबाय आरो न' गुरै जाबाय दैयाव थाबाय थानाया दै नांबाय थाबाय नालाय सादोंसैलै न' इयो खाथिलाय ओइथिंखौ हानोसै ओइथिंखौ एसे गोरालै बेलाय नायबा इबो बेलेग ड्रेसरा इयो आलै आं हासालायदों आंहाथ' खनसे बिनि बौनि आसुगुर हानाया खुगायावनो थ्रोब हाबनाय मैला मैला खिसो हाबना थानाय मोनदां माथिगलै बिनि बे बिना गाहुलाफ्लांगोनबो ना दाउ खिफोर बेखौबो आंहा गिदोंलां होनो itu hapsadang ni oni salai lai dang खाथिलाय थांसै इले माइ माइ थांगोन ना गिदोंदां नोङो बौ जानो बौ जानो गिदों दा
Kau kaya sek kadang hayo gia. Nuri isang iti di hunang dang. Ayo. Dah boleh. नै लाय माबायानो प्लेटानो बेद रायलायदों नै खायलें खुलें जालायलायबाय प्लेटानो ओमफ्राय नेल काटार दंथ' हाजाबावा माबायदि आथिं खाटारनाक होननांगोनलै ओमफ्राय खेनायखौ गाबोन सिननोसै आबौनिखौ दै लावथब खनसै नामाथाय लावथबानो ओरैनानै बें बेंनानै लाव फिथाइ मोनगौमोनदां माथो नै जाहा बौआ ओमफ्राय नै आसुगुरखौ हानानै साफा नुलायबाय नै गैला हलाय आइखौ खिखौ देखायलाय ओरैनानै नैलाय साफा नुलायबाय गाबोन खेनायखौ सिनसै टाक्लु कारिम गोलाव गोलाव जाजोब्बाय नै मोनजोब्बाय खानाया कालार फोननोबा खर' कालार गोसोम फोननो हा आबौ कालार गोसोम खालाय कालार जानायनिब्रा गाबोन फोननोबा गाबोननो औ गोसोमबा फोनजागोन गोसोमबा फोनजागोननो नै आयं बोलाया मा होनदों आनै खानाय गोसोमबा फोनजागोननो आयं बोलाया आयौ मादि नायलाय थोनो होबाय आयं आयं हायनो नै हाया माथो नोङो आयं आयं हायनो जगल' इये इलाय नै मियायो खानाय सिन होननाया सिनखांबाय नै खानाय सिननाया मारै जाखो कमेन्ट होदो ए नै इयो मोनसे थाबायलै दोंसे लै बोरै जालाय रे नै इलाय गोलाव नोंसो माबासो लोखिसो थालांदों इयो मबे इयो लोखि थालांबाय दोंसेसेया सेंग्रा नुबायलै फैसिनलाय बाराव नोङो सिनबायना इयावहाय सायहायाव दे सिखात नै गस्लायाबो खुनांसिगोन खेनें बाजोब्बायदां न' खानाय बाजोब्बाय सान्दुं जगोन खानाय बाजोब्बाय होनबालाय इयो खुदो मा आखुआ बिदिनो उन्दुगोन नोङो गावगायनो दसथारै फिसाया स्र' थाजोब्बाय खुदो गस्लाया बेलेग गानदो दुगैनोबा दुगैदो दै माबा हैनोसै आङो औ दुगैनोसै सान्दुं राबावथ' आरो डक्टराव थांगोनबालाय डाक्टरनियाव थांनो होननायालाय ओंखायसो खानाय सिनहोदों मिनिलायसिगोनदां डाक्टर ना होननायखाय गारियालाय ओइ सिन्था खालामनाङा नों दुगैग्रो गस्ला लंपेन्ट गानग्रा गारिया लानो हेलौ होनबानो सफायखायो हांसो दे हाय दुगैनोसै दा आं दै माबा खालामनो दै होमबालाय सान्दुङावनो दुगैदो सान्दुं बाथरुमावसो दुगैयो मालायहा सान्दुंआवबो राननांगौ बे टाइम गैया मामाहाथ' गाबोननि रेडि खालामनांगौ ना मैगं लांनायनि ना फोसिनानै थानोसै फैफिननानै आरो बेहा माबा खालामनांगोन ना सान्दुं राबावनो इसां सान्दुं गोसा जागोन न' दिनै बाजै मोजां नुलायबाय खेनें सिननानै न' खर'खौनो खालामबाय दे फिसा नुलायबाय खर'खौ औ दाखालिसो तेरे नाम जानाया बारा दे होमबालाय आं दै माबा खालामना होनोसै अखारनो हैखाबाय दिनै थांला नोङो दिनै थाङाबालाय माहानि हमाय गैया मामाहाबोथ' हमाय गैजाया दिनै थांदो आबौ आनैहाबोथ' हमाय गैया गैलायलाय दुगैनोसै दा दिनैनो थांखा लांना मायदों दा आरो बेटारि गारि बिहरखांनानै थांला जाथोंसै थाङ आबौ दे दुगैनो हायाबालाय मोजां फोसिदो हैदों दुगैयाबालाय दुगैनाङा बाबु दुगैनानै ला साफा मोनगोन नोङो दाखालिनिफ्रायनो दुगैयाखै नङालाय माथो आथिं आं दै माबा होनसै र' दै माबानि आं खिथिजोबखादों मैला
नै मालाय बिबैजों बाम जानानै उन्दुबाय बिबैजों खावला गिदिर जालायलायना उन्दुदों नै आयौ सर आबै अनस्रिदों ना आबै अनस्रिनानै गोनदां नुयो आबैखौसो मोनलांनानै ओइ सानिया आबैखौ सानिया आबै अनस्रिनानै थांसां होननानै गोनदां न' आबै उन्नति होननानै उन्नति नाजासिगोन नै इनिया दे न' बाय बाय होनदो गासिखौबो बाय बाय सना होनदो दे बाय बाय लोगोफोर बाय बाय आबौमोन आदैमोन मामिमोन मान बावगोन आनैमोन होन ना सना गैला उन्दुनायानो जाला लाय इयाव डाक्टरनियाव लांनो नामाय बाला नायलाय ओमफ्राय माबायदि खालामो ओमफ्राय दाखालिबा बुंनाय आंखौ डाक्टरनियाव लांदो ना होननानै गैलाबा आं मुसुगुरखौ सिननो होनाय दा आरो सिनबाय ओं दारिया ओइ दारिखौनो इदि सिनफेरोमोन ना सिनफेरामोन हग्रा दोङो इदि हयोमोन आं नुवाखैमोन रे नै नुबायना दा मैया खानाया एसे गोलावमोन ओमफ्राय दा दै गैलानि आबौहा दुगैनोसै मालाय डाक्टरनियाव लांनामायदों इयो लाहैब्रबबाय न ओइखौ होनदो रे राजिनाखौ नै बिब' फिसौ मालाय फटक लानो जिरायदों बिब' फिसौ मालाय हासोलै न'